Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। So लोगोफोर आं दा दंफैयो गरेस्वर स्टेशनाव नैथिं शिव मन्दिर दङ। बरहायानो शिव मन्दिर खाथियावनो खुलुमना लाखाबाय। जितु माबा थांबाथाय खुलुमना लानाया भगबानखौ खेबसे प्रे खालामनानै थांनाया बहुत मोजां जायो। खामानिफोरा साक्सेसफुल जायो होनना बुङो आरोना मानसिफोरा। मबा थांनाय सिगां भगबाननियाव खेबसे खुलुमनानै थांबाथाय स' बिनिखायनो आङो शिव मन्दिर स्टेशन खाथियावनो शिव मन्दिर दङ नालाय बिनिखायनो आङो खुलुमना लाबाय दा नै आं टंलायाव थांनो ओंखारदो स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' मा खामानि थाङो मा खामानि थाङो मानि थाखाय थाङो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो मिथिगोन दा आङो नै खुलुमना लाखाबाय दा थांबाय थानोसै ओमफ्राय ट्रेनखौ नेबाय थादों दानि बावैसो टंलानिफ्राय थांनाय दानि बावैसो थांदों आरो ना माने क्रसिं जागोन खन्दिगराव क्रसिं जागोन बिनिखायनो दसे नेनांगोन दा आङो दसे नेनोसै ओमफ्राय थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जायो अब्ला मिथिगोन दे एकदम गाइस तितिया पूरा साना मारिगासिनो आरोना साना मारि ट्रेन सालायदोंलै फैबायलै तितिया पूरा ट्रेन ड्राइभारा पूरा साना मारि ट्रेन सालायगासिनो आसरित गाइस लोगोफोर नुदोंना नै बिसोरो ओरैबायदि ट्रेन खाराखैबाबो बिसोर सिगांथिं बारलांबाय थादों आरोना थ' आंबो अभारब्रिजआव उथिनो हाया नालाय थ' बेनिखायनो आंबो एकदम स्पिडाव थांनानै बारबाय आरोना रेल आलिखौ मानोना ट्रेना जुदि बोरैबा खारना होबा गिथावना जागोन नालाय थ' आं फाइनेलि नै बारबाय फाइनेलि ओजा मोनहैबायमोन आरो दे फाइनेलि मोनफैबाय सिमाया মোটামুটি ৫,০০০ পড়ে যাব ৫,০০০ মান আর এনে কত না ওনারা অলপ বেশি করে দেবো लोगोफोर आंनि खामानियानो जाबायमोन हनारि दखानाव थांनाय आरोना जाहानि सिमाया हना बानायदोंमोन नालाय थ' बेनिखायनो आंखौ लांदोंमोन थ' आंबो माबा मोनसे बानायनो होनना नायदोंमोन खिन्थु ओरैबायदि दाम गोसा बानायनो हायासै आरोना लोगोफोर दे itu frite করে দিলে দে ओमफ्राय लोगोफोर नै जा जोंहानि आइनि नाफुलमोन आरो ना गन्थंनि थ' बेखौ माने थाराया हामा जादोंमोन नालाय थ' बेनिखायनो आइया फाहामनो होननानै सिमामोनखौ हरदोंमोन ओमफ्राय आं फाहामनानै हरबाय आरोना नुदों आग्लानि हना बियो एसे कालारा थांबाय हनानि थ' नै जा जोंहा आरो माबा मोनसे जाना लानि होननानै रेस्टुरेन्टाव हाबबायमोन आरोना नैथिं आं दै लोंबायमोन बिराद दै गांबायमोन नालाय थ' जोङो मा जागोन मा थागोन ओरैनो चावमिनखौनो अर्डार होबाय आरोना थ' चावमिन होफायबाय जोंनो फाइनेलि नै आं जाबाय आंनि टंलानि फेभरेट रेस्टुरेन्ट आरो डेन्जार जाखाबाय आङो आयै इसोर কটায় দোকানি হ্যাঁ ব্লাউজ সিলাইছিল ব্লাউজ गाइस मोन आङो दा ब्लाउज सुथाबनो फैदों आरो ना माने मा होनो दुर्गा फुजानि ब्लाउज नङा इयो सिगां आं गिफ्ट उथिनायमोन आरो ना थ' बेखौनो सुथाबनो होननानै आङो फैदों दा नैबे सेलनाव दङ आङो सेलन माने मा होनगोन बेखौ ट्रेलाराव दङ आङो ट्रेलाराव दंफैयो ब्लाउज सुथाबनो फैदों मा डिजाइनाव सुथाबनाय जायो मा रोखोम सुथाबनाय जायो नोंथांमोना नायलांबानो मिथिगोन थ' आङो दा खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे হা অ তাৰমানে কি মই বিয়া হলো না তাৰপিছত কি খবৰ হেল্ল' বুলি কওঁ মোৰ ইউটিউব চেনেলটো হেল্ল' বুলি কওঁ হেল্ল' অঁ আমাৰ টংলাৰ ফেমাছ টেইলাৰ পাইছা দাদা হা ব্লাউজ দিব আহিছোঁ ৰ কি খবৰ একবাৰ আহাতো ব্লাউজ চিলাওটো বিয়াৰ ইয়াতে চিলাইছোঁ দেখোন অঁ টংলাৰ ফেমাছ টেইলাৰ হয় চুলকাৰবা যদি কাপোৰ চিলাব আহিব পাৰে চব পায় মানে ল'ৰাৰো পায় ছোৱালীৰো পায় ইপিনে ল'ৰাৰ লং পেণ্ট পিচবোৰো আছে না
ओरैबायदि मेंबाय गाइस ओरैबायदि गरम आरो दिनैनि दिनफ्रा ओरैबायदि लेट भगबान 11टानि ट्रेना दा नै डेटआ जालांबाय डेटआ माने 12:30 जाबाय 1टायानो जासिगोन आरोना डेन्जार लेट ट्रेना ओरैबायदि गोबाव नेनो गोनां जाबाय आं लोगोफोर दहाय जानायावबो हान्थि गैया जायासै आरोना ट्रेना मोनफैगोन होननानै जानाय लोंनायावबो हान्थि गैयासै ओमफ्राय दा ट्रेना मोनफैयासै इमान गोबाव नेबाय बेनो मोनथानो गोनां जाबाय आं 11टा 12टा 11टा 12टा 1टा फाइनेलि 1.5 घन्टा 2 घन्टायानो हम 2 घन्टानि उनाव ट्रेना मोनफैसिगोन दा नै ओरैबायदि ट्रेननि आजिखालि सिगाङावथ' बुङोमोन ना ट्रेनफोरा बाङायनो जाबाबो मोना माने आजिखालि ट्रेना बहुत